बा मालाय एसेबां अननाय जों सिंगेलफोरखौ बिखा गावहोबायलै नुवाखै मालाय गोसथोनाय दोङो ना दोङो बांख्रावलायदों मालाय फुदुमलायनो मोनदों नोंसोर सिंगेलफोरा मा बेफोर भिडिअखौ नायनानै गाबबाय थानोसै ना मिनिबाय थानोसै नोंसोरबो लादो खालाम मोनगोन जा हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनाय जालाबाय दा नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो नोंथांमोननि सेराव फिन खनसेबा सफैलायबा थ' गोबाव खालामालासिनो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नामा बुंलाफोर लेट्स गो सेंग्राफोरा बे ग्राउन्ड गस्ला हाग्रा बंग्रा गाननानै मोसायाबा मावफैबाव नङा होमबा नायदो जों सेंग्राफोरनि खाफाला माबायदि स्टेज मानि ग्राउन्ड गानना मोसानांगौ जाबाय सिख्लाफोरा लंपेन्ट गस्ला गाननानै दामखौ बारि होजोब्बायना लंपेन्ट गस्लानि बेनिखायनो बिदि जानांबाय जों सेंग्राफोरा मालाय फैसा गोनां ना गोनां जादो लोंदो गावबा गाव भिडिअ खालामदो आरो भाइराल खालामनानै लादो नुवाखै मालाय दानि जुगनि सिख्लाफोरखौ जेराव मेराव थांदो पार्टी खालामदो आरो भिडिअ बानायदो हेगारना लादो भाइराल खालामना लादो बर' सिख्लाफोरनि नाम जादो आरो बर' रायजो राजाफोरखौ लाजि फोनांदो नङा होमबा लोगोफोर Come look at this. ओए खड़ा हो जाएगा क्या? Of course 20 साल का होगा खड़ा तो हो जाएगा कर दो यार तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे कर दो थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज साबस्क्राइब खालामना ला आरो नोंथांमोना इन्स्टाग्रामाव फल' खालामनो गोसो दंबा आंखौ फल' खालामनो हागोन गाहायनि डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोननाय दङ थ' थांनानै इन्स्टाग्रामावबो फल' खालामबानो जाबाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि चेनेलखौ नोंथांमोननि सेराव भिडिअ लांबाय थानो नाजाबाय थागोन बिदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय